Hi friends, welcome to my channel Priyanka Daimari. आं दिनै केक बनायनो नामायदों दा बोरै बनायो नोंसोरो नायदो आरो दा नायदो लोगोफोर मा मा बुस्थु नांगौ आं बुंनोसै बे जाबाय सिनि सुगार बेखौ आं देना लाबाय देना लाबाय ओमफ्राय बे जाबाय मयदा ओमफ्राय बे जाबाय दाउदै दैथाम मथथे कापसे जानांगौ आरो ओमफ्राय बे जाबाय रिफाइन तेल माने थाव रिफाइन थाव बेबो कापसे ओमफ्राय बे जाबाय बेकिं पाउडारखौ बे काजु आधा होनांगौ आरो मोजाङै खालामनानै ओमफ्राय इलाइचि नायदो सिनि कापसे मयदा कापसे थाव कापसे ओमफ्राय दावदै कापसे जानांगौ ओमफ्राय बे बनायगोन आङो बे ससपेनाव दायो जोङो बे सरिया गामला गांसे लानानै माबा मा होनो थावखौ होग्रोनांगौ थावखौ होनानै दावदैजों थावजों मिक्स खालामना लानांगौ मोजाङै ओमफ्राय सिनिखौ होदो सिनिखौबो मिक्स खालामना लादो थाव दावदै सिनि मोजाङै मिक्स खालामना लानांगौ मयदायावनो बेकिं पाउडारखौ आधा चामचनिबो आधा आं बे कुकाराव बनायगोन कुकारनि बे टुपिखौ होनाङा आरो धाकोननिखौ ओमफ्राय बालि होदो बालिखौ समानै होनांगौ गेजेराव ओमफ्राय बे लहानि बुस्थु राउन्डखौ होनांगौ आरो टिफिन दिनो थाखाय टिफिनाव थाव फोनना लादो फोननानै बे कागजखौ होनांगौ ओमफ्राय मोजाङै फज'ना लादो कागजखौ होनानै बे मिक्स खालामनायखौ मैदा थाव मिक्स खालामनायखौ टिफिनाव मोजाङै लखबदो मोजाङै लखबदो आं काजु बादामखौ केक मिक्स खालामनायावबो माहाय होबावदों आरो बादामखौ मोजां मोननायखाय ओमफ्राय बे केकनि सायाव बे काजु बादामखौ माहाय होना होदो आरो नोंनि गोसो बायदि बेसेबां होयो नायदो दायो लखबजोब्बाय आङो ओमफ्राय बे काजु बादामखौ सायावनो होदो आरो नों जेसेबां होयो नोंनि गोसो बायदि माहायबो होजायो बुरजाबो होजायो ओमफ्राय कुकारखौ गरम खालामनांगौ अरखौ बुरजायैनो होनांगौ बालि ओमफ्राय बे रिङाबो माहाय गरम जानांगौ खोबना थाबनो गरम जानायनि ओमफ्राय बे केक टिफिनखौ होदो मोजाङै फज'दो बे रिङाव ओमफ्राय खोबना दोनदो घन्टासे अरखौ फिसा खालामनानै 1 घन्टा जानायनि उनाव आङो खुलिबाय धाकोनखौ नै मोजाङैनो फुलिखादों नायदो बोरै जादों नै नायदो दा आङो भितराव मोनदोंना मोनाखै नायनोसै मोनबाय नै मोनबाय जेबो नांना फैयाखै मोनबाय आरो